Babsong hain hoilam sogonongno computer tech update channel bisingtei faiding जों दिनै Jrbt tei kisa kok salaina babsong borok result rna tongmani sonibaro borok result na tongmani kintu o result ni rekha जों tabuk nailainai puilano jaga naiti lower division clerk 1500 post agriculture assistant by এরপরে agriculture assistant TAFS grade 3 443 টা এরপরে জুনিয়র অপারেটর পাম্প 237 টি এরপরে জুনিয়র মাল্টিটাস্কিং অপারেটর 209 টি দङ জায়গা গ্রুপ সি ও বাইবসং और अबो नाइदे 22 तारिख আগস্ট মাস 2021 সनो एग्जाम नि थांगा 6 मास 7 मास चलि थांगा दाक्सुक पर्यन्त रेजाल्ट जों रिउ नै खोनायाखौ बायबसं जतन अलरेडी जागाबो रेजाल्ट सुरु डिक्लेयार खायसिमजे बरक पंगजुओ गफिया शनिबार रेजाल्ट ना कक जों नालिनाय रेजाल्ट रिका रिया ब्रंनि ऑफिशियल वेबसाइट आव हाबै नालिनाय बायबसं जागा नायदे ब्रंनि ऑफिशियल वेबसाइट रिजाल्ट Jrbt Group C LDC result 2021 check here to be update ojaga नायलायनाय ब्रंनि अपडेट साजाक विजिट खाय नायलायनाय रेजाल्ट रिका रिया गरो जों क्लिक खालायनाय जों थांनाय रेजाल्ट रिका रेजाल्ट रिया को बायबसं आजाव जे आगिनि ओ आन्सार के Jrbt नि चालान खायनि रंसिमजे रिइम्बुर्समेन्ट अबसिमजे लास्ट बिया ब्रंनि ओजागा अपडेट फायको Jrbt नि रेजाल्ट ताक्सुक पर्यन्त बरियाको तिनि मंगलबार एप्रिल बुधबार बुधबार शुक्रबार जों नासिंनाय अन बिसिंगो बरक रिनाकक शनिबार किन्तु शनिबार रेजाल्ट रिया तिनि मंगलबार नि तखा पे तै बुधबार बुधबार शुक्रबार शनिबार जरो जों नासिंनाय ब्रंनि रेजाल्टआ रिया जे बरक रिनानि कक सामानि रियाखो गानक साइमा kana बासं जुरिनो बरक रेजाल्ट अफ बुटनि संग्रिया हंगाय बरक अबो बुट बैंक नि बगसे बरक मो खायो होने जों डाइरेक्ट साइमानो अबो पुरा नेगेटिभ नि जों थिंकिं वान सुंमानो जुदि बुट नि आगे बरक अबनो रेजाल्ट नो जुदि सक्सेसफुल करिया हंगाय पुराबो नेगेटिभ बरक नि बुट नि बगै जों थंका हनै जों अबो साइमानका हंगाय बुट नि आगे नो रनानि कक बुट नि जेसक सकांरि मानसक बरक सकां रिनानि अबनो चाइचंना नांगौ तान बगै हंगाय 6 मास काय थांका बुट तो जुदि बुट नानि हंगाय 6 मास रंनि सकां डिक्लेयारि रो हंगाय आबोto ताय आपरो रिमे आंथानाय बुट बिसिंगा नांथांगा हंगाय जुदि साख्रि जुदि पजिटिभ बुङै तो हंगाय बरक डाक्टर नो रेजाल्ट बरक मारिनाय जुदि नेगेटिभ हंगाय बरक Jrbt नो रेजाल्ट रेगला हंगाय बरक साइमा खाना हंगाय नासिं तंनाय जों बरकनि रेजाल्ट नो गासुक नो हायनो हायतेसा जतन नो हामबाय।